नोंखौनो आं अननाय होनाय नोंनि बोरै बावनो आं गलापिसो सानो नोंखौनो आं ओइ दिन्दां र' थांगौ र' ओजों फैनायसाय मानोबा लेंहरदों माहाजोन बाबुआ थां न'खरनि बाव गासिबो लिंनानै लाबोजोब जागोन दे आं दानो थिनहरजोबगोन दे बयबो जिराय मैया आङो सासे मानसिजों फामिनि जुलिनि सोमोन्दै रायलायदोंमोन। गथ'आ इन्जिनियार फरायगासिनो दङ आरो बिदा फंबाय सानैल'। न'खराबो जोबोद मोजां। मा नोंस्रा माबाफोर हेंथा दङ नामा? न'खर आरो मानसिया मोजांब्ला जोंहा बुंनांगौ मा दं आदा? आंबो जुलि होनायाव गोसो दङ आफा, नाथाय बिए फरिखाखौ जोबहोग्रोयोब्ला साबसिन जागौ नामा आफा? ना मा बुङो? हिनजावनि फिसा एखमब्ला मोजां न'खरखौबो मोनफिनाबो जानो हागौ। नंगौ बेवाइफोर, होमब्ला बुंदो फरिखा जोबब्लानो बयबो फामिनि जुलिखौ होनायाव मदद दङ। जागोन आदा जागोन। गावनि खोथा मोनाबा जोंनि खुसियै मिनिनायाव खुगायाव हाद्रि हाबनोबो हागौ। दानो मानो गावनि खोथा नांगौ? जों मालाब्ला जाथि बाय बाहागि जयै लिंहरलायनानै सावरायलायगोन। फंबाय रघुनाथ, नों माब्लाबा जेसेबां बाय बाहागि दङ बयनोबो लाइजाम लिरनानै खबर हरदो, जाहाथे न'खरनि रावबो बाद थालाङा। नों थिगखौनो बुंदों आदा। बिदिब्ला बिजामादै देरसिननोबो खबरखौ हरनोसै नामा? सोर बिजामादै गेदेर बेलाय? बे गलापि फिसायखौ बुंदों आं आदा। खबरदार! आं बिनि सायखंखौ नायनो हाया। आं जायखौ खोनायोब्ला रागाया थिखिनो दावखोयो बे मानसिया आंनाव माब्लाबाबो जायगा गैया। रघुआ थिगखौनो बुंदों। फिसा हिन्जावा थैदोंबाबो बेनि नेरसोन फिसौआथ' थांनानै दङना। हुसियार! आंबो फैनो होनायाव गैया। रागायासो खर' थिखिनियाव दावखोनानै दङ आंना। आंनि बिनानावखौ खावनानै लांनानै बेनोथ' फोथैहैदों। मा जादों? लोमजादों नामा? माथो इ गैया उ गैया। ओंखाम जानाय सम जायाखै होमबा? जाहाय गाबागाव, आंहा उखैयाखै। रागा जोंनानै जायाल'सिनो थाना मा लाब? नों हाजारखि दिराय खालामनानै जेद खालामा, नों जामादैखौ लेंहरनाया आंनि थाखाय सम्भब जानाय नङा, मिथिबाय? आं जेद खालामदों नामा? गासिबो गोहोआनो नोंनिनो जोब। आंहा रावजोंबो जेद खालामनो गोहो गैया। आंनि गोरबो बिखाल' गावनानै आं मोदैल' फुगारगोन। सोरनि थाखाय मोदै हुगारदों? बे मान सनमान जाग्रा हिनजाव गुन्दा बिजामादैनि थाखाय? आंहा बेजों जेबो सोमोन्दो गैया। जा जानांगौ बे जानानै थांबाय। नों बे गोजाम खोथाफोरखौ बावनानै मानो बेखौ क्षमा खालामनो हायाखै? नों क्षमा खालाम, आं माब्लाबाबो हाया। जायजों थैनि सोमोन्दोआनो गैखाया बेजों आंहा सोमोन्दो लाना मा लाब? मा? फिसाया थैदोंब्लाबो बे थांनानै थानाय फिसौआ नोंनि थैजों सोमोन्दो गैया नामा? नों बेखौ कि अस्कार खालामनो हागोन? औ आं हागोन। आंहा बिस्राजों जेबो सोमोन्दो गैया। बेस्ट। जेसेबांथिं बिजामादै आरो फिसौखौ लिंहरा अब्लासिम आंबो ओंखाम जाया दै लोङा थाबाय थागोन।
आदा आं दिनैसिम नोंनि खोथा फंसेबो बारफेराखै बाजैनि बुंनायखौ गनायदो आदा आं बिजामादै गेदेरखौ लाइजाम लिरनानै लिंहरनोसै प्लिज आदा प्लिज नों हुकुमल' होदो आं जेबो मिथिला नोंसोर मा खालामदो I'm sorry अरन आं फैनाया एसे लेट जाबाय Yes, okay. थुदो थांदिनि मा जादों अरन दिनै मानो सिरि सिरि जादों आं दिनै आइखौ जोबोद गोसोखांदों मानि थाखाय दिनै मादार्स डेमोन फोरोंगिरिया गासिबो स्टुडेन्टफोरखौ बुंबाय नोंसोर बयबो गाव गावनि बिमानि सोमोन्दै बुंनांगौ आरो बिमानो माबा मोनसे अननायनि गिफ्ट हैनांगौ मालायफ्रा फोरोंगिरिनि बुंनायाव बिमानि सोमोन्दै खिन्थाबाय आरो न'आव थांनानै गिफ्ट हैनोबो बुंबाय गिफ्ट हैनाय लोगो लोगो मालाय बिमाया जोबोद अनसिगोन नाथाय आंहाथ' आइबो गैला जेबो बुंनोबो हायाखसै अननायबो मोनाखसै नोंबो थिग समावनो सफैयाखसै I'm sorry अरन आंनिया गोरोन्थि जाबाय गारियाबो एसे गाज्रि जादोंमोनथ' Yes, okay. I am sorry अरन I'm really sorry नों बिदि दा बुं बाबा आं रागा जोङाखै You are my love father. Yes. थुदो आयै बेनो आंनि मादार्स डे
सरि मादार आं फरायसालियाव नोंनि खोथाखौ जेबो बुंनो हायाखै आं दि नोंखौ माब्लाबाबो नुफेराखै आयै आं नोंखौ मा होननानै खिन्थानो आं नोंनि सावगारिखौल' नुदों आयै नों आंखौ अनोमोनब्ला नों आंखौ मानो नागारनानै थांखो आयै आं नोंखौ जोबोद गोसोखाङो आयै नों बहा थांखो आयै नों बहा थांखो आयै आयै अरन गाबनो हामा फै ओरै फै अरन नोमाया जेबो फाब गैयिनि थाखायनो सोरगोआव गोजों हाथरखि जानानै थाबाय बिदिब्ला आइया फैफिननाय नंला नामा बाबा निस्सय सानसे बियो गिदिंनानै फैफिनगोन नों अबंलावरिखौल' खुलुमनानै बोर बिबाय था बाबा नों आइखौ सानफ्रामबो गोसोखांबाय थायोना औ आं नोंनि आइखौ जोबोद गोसोखाङो आं नोमानि अननायखौ लानानैनो थांनानै दङ थैनायनि सिगां बियो आंनो जोबोद समायना मोनसे गिफ्ट होलांदों नोंगौ सना नोंखौ लानानैनो बे बुहुमाव अराय सम थांनानै थागोन
आबौ नों लेखाखौ फरायखांबायना आबौ सना ना? येस ग्रेन्डफादार आं बे गरम बन्द'आवनो गासैबो फराखौ सारा खालामजोबगोन। भेरि गुड माय ग्रेन्डसन भेरि गुड। नै अरन आबौ नै ब्रेकफास्टआ जाबाय जाफैदो। थ' आबौ थ'। जादु आबौ जादु। जादु आबौ जादु। रावबो गैया नामा न'खराव? नै आबौ सोर फैदों नाय सोर बियो? नै नोंसिनि लाइजाम। आबौ गुवाहाटीनिफ्राय आफानो लाइजाम हरदों। नोंसिनि नोमफा गोजौआवसो दङ। थां हैसां थां। बाबा गुवाहाटीनिफ्राय लाइजाम। गुड मर्निं अरन। आंकोल गुवाहाटीनिफ्राय लाइजाम फैदों। नंगौ अरननि बिबौ हरदों। बाह बेसेबा बोसोरनि उनाव दिनैसो बिहाव बिखुनजोनि न'खरनि लाइजाम। आंनि बिबोनां जानाय फामिनि हाबानि सोमोन्दै सावरायनो लिंहरदों। बुंहरदों नोंसोर गासिबो जाथायखौ बावजोबनानै जोंनि न'सिम फैथारनांगौ। आबै आबौमोननि न'खराव आंबो थांगोन बाबा। जागोन बाबा जागोन। मिथिंगा नों जुलि जानायनि उनाव नोंहा सासे गथ' मोनबाय। मा खालामनो खाफाल गाज्रि दिनै नोंनि हिन्जावआ थैनानै थांबाय। दासिम अरनानो बेसेबा गिदिर देरबावबाय। बिनि गेजेराव दिनैसो नोंखौ आलासि जानो लिंहरदों। आंनिबा थाङैया गाहाम जागोन नामा? गलाफिया थैनायनि सिगां बुंलांदों जोंनि न'खरा जोबोद सुखि संसार। आं थैब्लाबो नों सानसे फिसाखौ लानानै आंनि आइ आफाजों नुजाहैथारनांगोन। बियो बुंलांबावदों नों आंनि बुंनायखौ सुफुंथारनांगोन। आच्छा नों साननायानो जादोंसै दे। जों बिब्दिब्ला माला थांनो? गाबोननो थांसै। ঠিক আছে। आफा अरन बिबुनि न'खरनिफ्राय लाइजाम हरदों। लाइजाम? दिनैसिम अरनानो 7 बोसोर बैसो जालायबाय। मा लिरदों लाइजामावलाय? बिबोनां उन्दैनि हाबानि सोमोन्दै रायलायनो लिंहरदों। थाङोब्ला एसे गोबावबो जानो हागौ। दाथ' अरनाबो स्कुला बन्द'खा। दासो फिसौफोरनि मोखां नायनो लुबैदों खोमा। थां आफा थां। थांबाबो नाथाय हारसिं दाथां। लोगो लानानै थां दे। आं गालरखौ लोगो लाखाबाय आयै। जेबो उसुबिदा गैया थां। फिसौफोर नायबायनो लुबैदों खोमा। जागोन आफा। ओइ बाबा जोंनि आबैया माबायदिमोन? आं नुफेराखै। आबौआलाय माबायदिमोन? नोंबोखौबो आं नुफेराखै। बा आबौखौबो नुफेराखै आबैखौबो नुफेराखैब्ला आइखौ माबोरैथो लाबोखो? थोद जोम्बा नों बेखौ मिथिनो हामा। ओइ बखा बेखौ आं मिथिगौ। नोम्बैया नारें खमला बायदि दुलुर दालामोन आरो नोम्बौआ खुमब्रा बोराय बायदि दारि बुरि मोनजोबनायमोन।
बाबालाय दैखांबाय र' मोननोबो बारा गोबाव गैखाला बै दखानाव लाखिनानै लोंनोसै रथ'लै सा लोंदां दा दसे उनाव फन खालाम नों माखौ जानो बाबा फुथिखौ फ्रुटि ना ओइ जोंनो फ्रुटि मोनसे सा कापनै लाबो लोंदो दे जों बेसेबां किल'मिटार फैखो आंकोल आं बारा मोनथियालै गुवाहाटिया क'क्राझारनिफ्राय बेसे गोजान जायो दाबो एसे गेदेर देरनानै मिन्थिया नों गुवाहाटिया क'क्राझारनिफ्राय 230 किल'मिटार जायो थां बाबा खुलुमै थां थेंक इउ आबौ थेंक इउ गथ'आ जोबोद सालाक जागोन थादोलै आबौ जोंहा थांसै ओइ राजा थादोलै दे जोंहा थांनोसै थादो थ' जोंबो थांदिनि बेसेबां जाखो 32 रां नोंसोरो सोरनावबा थांनो फैदों नामा औ नंगौ बै हाजो बारनानै बिहाव मोनसारनाव थांनो आं बिनि बिजामादै जायो आरो बियो फिसौला बिदिसो दिन्दा फै माबा थुदो